लाइमोन समाज सिबियारि अबिनाश नार्जारिनि फिन खनसेबाव बाख्नायथाव हाबाफारि हारि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों 5 साननि हारिमुआरि मावबादा धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलनि दुलाराय आसामावनो गोग्लैसोनाय ओनसोल होननानै मिथिजानाय बेराजल दुबि गामियाव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिनि हेफाजाबजों 7 स्टार क्लाब आरो बेराजल दुबि गामिनि लाइमोन आफादनि बानजायनायाव 5 साननि मोसानाय खाम सिफुं सेरजा दामनाय हारिमुआरि मावबादाखौ जागायबाय। क्लाब आरो लाइमोन आफादनि बानजायनायाव बेखेवगिरि आलासि महरै धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि उदां बि बड'साया बेखेवनानै होयो। लोगोसे बिबुंथिनि गेजेरजों बुङोदि अबिनाश नार्जारिनि बेबायदि हेफाजाब होनाया गोबां जनाय ओनसोलनि हारिमु बायदि जेंनाया माखासे सुस्रांजादों आरो जनाय ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादा बिथांनि बेबायदि बाख्नायथाव हाबाफारि लानायखौ सावरायनाय नुनो मोनदों। मानोना बेबायदि जनाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ अनसायग्रा सुबुंखौ बर' समाजाव नांगौ। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो लाइमोन अबिनाश नार्जारिया जनाय ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव हारिमु मावबादाखौ लाबोबाय थादोंमोन। नाथाय देग्लाय गिबियै जनाय हालामनि खोब गोग्लैसोनाय ओनसोल बेराजल दुबि बे गामियाव सोलोंथाइ हारिमु बेफोरनि फारसे जेबो रोंगौथि गैयैखौ नुनानै दिनै अबिनाश नार्जारिया बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै 5 साननि हारिमुआरि मावबादा लाहोदों। दिनैनि गिबि साननि बेखेवनाय हाबाफारियाव 7 स्टार क्लाबनि दैदेनगिरि आरो बेराजल दुबि गामिनि लाइमोन आफादनि बानजायनायाव हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैयो जनाय दखरा एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारी, हेफाजाब हैगिरि अबिनाश नार्जारिया। मोसानाय फोरोंगिरि महरै अदालगुरि जिल्ला रौता हालामनिफ्राय फैनाय धीराज रामसियारि आरो दामनाय देनाय फोरोंगिरि हिसाबै गेजेर जनाय हालामनि गुनेश्वर नार्जारिया बाहागो लाफैयो। 7 स्टार क्लाबनि बानजायनायावहाय हारिमुआरि मावबादा बे मावबादाखौ आंखौहाय बेखेवनो आंखा लेखा दिनै जोङो नुजाथिफैदों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। हारिमुखौ हारिमु आयदाखौ लानानै बिथांमोना दिनै सांग्रांथि गामिनि फोसावनाय बेबायदि बिथिंखौ बिथांमोना क्लाबा खालामबोदों। मोनसे सम दंमोन जोंनि बर'फोरना जेराव जोंनि हारिमुवा गोसारनाय बिथिङावहाय जोङो रोखा नङामोन, हारि महरै जोङो रोखा नङामोन। नाथाय बेखौ जों सोमावसारनाय बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनसे आबुं मोनसे हारि महरै जों गसंथानो हाबाय। जोंनि हारिमुखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो फेहेरनो थाखाय माबा दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थासारि फैबाय। नाथाय मोनसे थासारि दंमोन बे समावनो जों जेराव रोखा नङामोन। बे समावहाय गोबां बर' मानसिफोरानो गुबुन एसिमिलेसन बिखान्थिजों गुबुन हारिमुखौ बोजबनानै बिथांमोना गुबुन हारि एसिमिलेसन जालांबाय आरो माखासेया दिनैसिमबो दङ गावनि बिमुंखौ टाइटेलखौ लानानै नामावल' बर' नाथाय हारिमुआरि बिथिङाव गुबुन हारिनि राव हारिमुवा आरो। नाथाय दिनैनि समावहा जोंहा रोखा हारि मोनसे महर मोनबाय नालाय जोंहा हारिमुखौबो जों फेहेरनायनि मोनसे जोंहा खाबु फैबाय। सिगांनि बे थासारिया दिनै एसिमिलेसन बिखान्थिया दिनैनि समाव गैया जाफैनायनि बिथिङाव दङ आरो। बेखिनियावनो आं दिनैनि हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोनदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो।
आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।